खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि जर'खा खौरां नंगौ हाग्रामा महिलारि बिथां थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां जाबायदि खोथा होदोंमोन बे खोथा होनाय बायदिनो उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेटखौ एबा मिनि सेक्रेटारियेट लुफुंनो थाखाय बे समाव अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बे गायसनखांनायनि उनाव खौरांगिरिफ्रा सोंथि खालामनायाव बिथाङा बुंथिदोंदि आरो बे समाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरि लोगोसे बिटिसिनि एबा बिटिआरनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायदोंमोन दि उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट गायसनब्लाबो एबा लुफुंब्लाबो साफ्रोमबो एबा खामानिनि थाखाय क'क्राझाराव थांथारनांगोन होनना बुंदोंमोन नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा फोरमायथिदों दि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरियावबो जिरायगोन उदालगुरिनि जा मिनि सेक्रेटारियेट जा मावख' बे मावख'आवबो साफ्रोमबो अफिसारफोरा जिरायगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों लोगोसे एसेमब्लिबो जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दानिया फैदों बिदिब्ला जाबायदि सिगांनि समाव मिनि सेक्रेटारियेट लुफुंब्लाबो क'क्राझाराव फैनानैसो खामानि मावनांगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बिनि सायाव माबायदि फिनजाथाय होनानै बाथ्रा बुंथिदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय मा खामानि मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि किन्तु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' बिटिसिनि आन्दारावनो जाखायो नालाय बियो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास जिरायगोनब्रा मानो जिराया जानो जागोन मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे